बेयाव ट्राइबेल स्टेट जागोन होननानै प्रपागान्दा जि खालामदों, खुनु ट्राइबेल स्टेट बेबायदि गैया। आरो खाफोरनि मदद जोंहा हास्थायदों, रायजो राजानि मदद हास्थायदों। आरो बे जाफुङोब्ला बिटिसि बिटिआर बे सिक्स सिडुला मर एम्पावार्ड जागोन, बर' कसारि काउन्सिला पलिटिकेलि एम्पावार्ड जागोन। कार्बि आंलंनि एसटि हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों लोगो हमगोन, दिनै जों सावरायदों आरो অসম জ্বলিব, ধাও ধাওকে জ্বলিব। সাৱধান অসম চৰকাৰ। কোচ ৰাজবংশী জাতিক যদি জনজাতিকৰণ নিদিয়ে, 25ৰ ভিতৰতে ৰক্তাক্ত হ'ব আৰু फैबाय थानाय 10 नभेम्बराव गुवाहाटीनि खानापारा भेटेनारि साइन्स कलेजनि जि प्लेग्राउन्ड दङ, बेयाव 1 लाख जोंना दिपेन बर' सारा मा मा खावलायदों, मा मा फोरमायखो? स्ट्रं डिसिसन लाबाय, स्ट्रं खोथा बुंबाय। खुलुमबाय बयनिसिमबो, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल माइ अपिनियन अफिसियेलाव बरायनानै लाग्रोबाय। हेलौ इएमएमसिएलएफोर, दिपेन बर' सार बुंनायनि सायाव नोंथांमोननि कमेन्टआ बिराद इम्पर्टेन्ट, नोंथांमोननि अपिनियना बिराद इम्पर्टेन्ट। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननि कमेन्ट हरनायखौ गिदिर गिदिर मानसि लिडारफ्राबो फरायो, बयबो फरायो। भिडिअखौ मा नायो, कमेन्टखौ बांसिन फरायो, मिथिबायना? दा नोंथांमोननि कमेन्टआ बिराद इम्पर्टेन्ट। खुलुमबाय बयनिसिमबो आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान फैदों, अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। एसटि होनायनि सायाव दिपेन बर' सारा मा बुंदों, नोंथांमोना नायलांदो, खोनासंलांदो आरो कमेन्टखौ होलांनो दाबाव, नोंथांमोननि अपिनियनखौ होलांनो दाबावथार, मिथिबाय? इएमएमसिएलएफोर, नोंसोरो एथ' इरेसपन्सिबोल जानो नाङा, मिथिबाय? नोंसोर रेसपन्सिबोल, नोंसोरबो साफा साफा रेसपन्सिबोल दङ बर' हारि जाथि दानायाव, एसटिनि खोथा साननायाव। नोंथांमोननिबो माखासे खोथा नांगौ, नोंथांमोननि साननाय हनायखौ नांगौ। नोंथांमोना इरेसपन्सिबोल जानो नाङा। नोंथांमोनहा एकदम रेसपन्सिबोल, सासे बर'नि सासे रेसपन्सिबोल मानसि होननानै नोंथांमोनाबो सिनायथि होनानै लानांगौ। नोंथांमोननि कमेन्टखौ नांथारगौ। खुलुमबाय। आयदाया मोननैमोन। गिबि आयदाया जाहैबाय, आथिखालाव आसाम सरकारा मोनद' हारिनो, मरान, मटक, चुतीया, आहम, कच राजबंसि आरो टि ट्राइब आदिबासिनो गोदानै एसटि होनायनि थाखाय फैगौ 25 नभेम्बर 2025आव आसाम बिधान सभायाव जि मोनसे प्रस्ताब लाबोनायनि गेजेरजों आरो बिथांमोनखौ एसटि थिसननायनि थाखाय भारत सरकारनो जि मोनसे रिकमेन्डेसन हरनायनि जि मोनसे प्रि प्लान बा बिथांमोना हाबा मावबाय थादों आरो सारा आसाम नाङै मोनद' हारिनि गौथुमफ्रा, आफादफ्रा हारि नाङैनो जि सोमावसारबाय थादों, बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गासै माहारियारि आफाद, बर' हारि हिसाबै जों जिहेथु एबसुआ ट्राइबेल संघ आरो गासै मिसिं, राभा, तिवा, सन'वाल कसारि, टेङाल, देउरि, कार्बि, डिमासा मोन 14 माने एसटिनि आफादफोरा Coordination Committee of Tribal Organisation of Assam, सिसिटुआ हिसाबै बिगार आमब्रेलायाव जों बे इसुखौ लानानै, सिडलिं इसुखौ लानानै जों जिहेथु माने होबथाबाय थादों आरो जोङो बादा होदों, स्टेन्ड लादों जे खुनु कारनाव जे आथिखालनि थाखानाय एसटिफोरनि जिखिनि राइटस एन्ड प्रिभिलेज, कनस्टिटिउसनेल जिखिनि प्रभिजन, जोंनि पलिटिकेल राइट, मोनथाम सिक्स सिडुलनि जि ट्राइबेलनि जे सिक्स सिडुल, बिटिसि, बिटिआर बा कार्बि आंलं, डिमा हासाव आरो अट'नमास काउन्सिल, बिनि पलिटिकेल राइट, बिनि पन्सायत, बिनि भिसिडिसि, बिनि जि दायो एमसिएलए, बबावबा माने एमएसिआव माने जेनेरेल मेम्बार बा कार्बि आंलं, डिमा हासाव बेफोरनि जि पलिटिकेल राइट, एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टआव थाखाबाय। फारसेथिं नों एडमिसननि बेलायाव, मेडिकेल, इन्जिनियारिं कलेजाव, साख्रि बाख्रिनि बेलायाव, स्कुल, कलेज, इउनिभारसिटिनि एडमिसननि रिजार्भेसननि बेलायाव जों जिहेथु गासै दिगजों इक'नमिकेलि जोङो ससियेलि, पलिटिकेलि, कनस्टिटिउसनेलि जोङो जिहेथु धंस' जालांगोन, बेखायनो जोङो ज'है एसटिया इउनाइटेडलि जोङो स्टेन्ड होदों। आरो दिनै बेयाव जोङो बर' आफादफोरा बर' हारिनि जानानै जों माबायदि हाबा मावलांगोन, माबायदि स्टेन्ड होलांगोन, बे खोथाखौ जों गुवार आरो गोथौयै जों सावरायदों। आरो फैबाय थानाय 10 नभेम्बराव गुवाहाटीनि खानापारा भेटेनारि साइन्स कलेजनि जि प्लेग्राउन्ड दङ, बेयाव 1 लाख माने सिसिट'आनि बानजायनायाव ट्राइबेल संघ, एबसु आरो गासै आफादफोरनि मददाव बेयाव मोनसे गेदारिं गन समाबेस लादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारनो मेसेज हरनो नागिरदों जे खुनु कारनाव थाखानाय एसटिफोरखौ धंस' खालामनानै जाहाथे एसटि खालामा, जायफोरा क्राइटेरिया गैया। जायफोरनि गाइडलाइनानो मिलाया, जायफोरनि केरेक्टारिस्टिक्सानो गैलिया, बेबायदिखौ पलिटिकेल सार्थनि थाखाय 2026नि एसेमब्लिनि बिधान सभानि पलिटिकेल अंकनि थाखाय आसाम सरकारा भारत सरकारखौ जेरैबायदि लबि खालामनानै एसटि खालामनायनि जि मोनसे कनसेप्ट आरो बेयाव ट्राइबेल स्टेट जागोन होननानै प्रपागान्डा जि खालामदों, खुनु ट्राइबेल स्टेट बेबायदि गैया आरो खालामनायनि बेबायदि कनस्टिटिउसनाव प्रभिजन गैया। दा बेखायनो जों दिनै रिजलिउसन लाबाय। दिनैनि हाउसआ भेहेमेन्टलि जोङो बेखौ अप'ज खालामो। नैथि खोथाया जाहैबाय बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2020, सिमा बारायनाय, गामि थिसननाय, 125th amendment भारतनि पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ, डाइरेक्ट फाइनेन्स आर्टिकेल 280नि गेजेरजों बर' कसारि काउन्सिलनि राभा हासं टिवा गासै गामिखौ नटिफाइ खालामनांगौ, लोगोसेनो कार्बि आंलंनि एसटि हिलनि मर्जादाखौ होनांगौ, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ माने डिसेम्बर दाननि बा नभेम्बर दाननि सेसनाव बिल लाबोनानै बेखौ मावफुंनायनि खोथा सरकारा होदोंमोन। फारसेथिं हा हु होनांगौ, फरेस्ट राइट एक्ट, 1500 कौटि थाखानि इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्ट मावनांगौ, जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोनखौ हगारनायजों लोगोसे केस उइद्र खालामनांगौ। बे गासै एजेन्डाखौ लानानै जों गाबोननो गासै जिल्ला हेडक्वार्टाराव rally for implementation of Bodo Accord 2020 जों लादों आरो 20 आरो 21 तारिखआव गोदान दिल्लीयाव जों कनस्टिटिउसन क्लाबाव जों सेमिनार लादों। 10था सिक्स सेडुलनि लिडारफोरखौ जों लिंहरगोन आरो लोगोसे 21 तारिखआव जन्तर मन्तराव धर्ना लादों। बे गासै हाबाफारिफोराव जोंनि माहारियारि आफाद गौथुमफोरनि मदद जोङो हास्थायदों, रायजो राजानि मदद हास्थायदों आरो बे जाफुङोब्ला बिटिसि, बिटिआर बे सिक्स सेडुला मर एम्पावार्ड जागोन, बर' कसारि काउन्सिला पलिटिकेलि एम्पावार्ड जागोन। कार्बि आंलंनि एसटि हिला जायोबा बर' हारिया पलिटिकेलि, कनस्टिटिउसनेलि बिथांमोना सिकिउर जागोन। आरो बे मोनथाम दाबियाबो बड'फानि दाबिमोन आलादा रायजो, बिनि आधाराव दिनै सिक्स सेडुल जों मोनबाय। सिक्स सेडुलनि सिमाखौ बारायनांगौ, कनस्टिटिउसनेल खमथाखौ बारायनांगौ आरो नीलाचलनि जायगायाव बर' कसारि काउन्सिल जाबाय। कार्बि आंलंनि एसटि हिलनि मेटारा दाबो दङ। दा बेखायनो बे गासैखौबो लानानै जों खौसे हाबा मावलांनो थाखाय दिनै थांखि लादों। जोङो लिगेलि सुप्रिम कर्टआव जुदि फाइट खालामनांगौ जायो, बेखौबो मावगोन। आसाम सरकार, बिटिआर सरकार, आथिखालनि बिटिसि सरकार, हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों लोगो हमगोन। दिनै जों सावरायदों आरो जाहाथे काउन्सिला बिनि सायावबो स्टेन्ड लायो, खारन थांनाय समाव काउन्सिला बेखौ सापर्ट खालामबोदों, माने राजबंसि आरो आदिबासिखौ एसटि खालामनायाव, सिक्स कमिउनिटि एसटि खालामनायाव बादा गैया, जों समर्थन होयो होननानै काउन्सिला बुंबोदों। आरो दिनैनि हाउसाव जों सावरायदों जे काउन्सिला जाहाथे बेबायदि सापर्टनि फेभाराव थायाबासिनो, जिहेथु जोंनि सिक्स सिडुल बिटिसिनि 30था समस्थियावबो बिथांमोना गेलेनो मोनगोन जुदि एसटि जायोबा, आरो माने बे माने भिसिडिसियावबो बिथांमोना जायगा मोनगोन, एसेमब्लि आरो पार्लियामेन्ट क'क्राझार माने लकसभायावबो बिथांमोना गेलेनो मोनगोन, अब्ला जोंनि अस्तित्वआ मा जागोन? जों रावबो हारिनि बिरुदि नङा। बिथांमोना इक'नमिकेलि, कनस्टिटिउसनेलि, पलिटिकेलि आलादा बिथांमोना अधिकार खमथा मोनथों, खिन्थु जोंनि एसटिनि खमथाखौ खर्ब बा धंस' खालामनानै नङा। बे खोथाखौनो जों बुंबोदों। जों हारिनि बिरुदि नङा, जों रावबो हारिखौ हिंसा खालाया, खिन्थु जोंनि एक्जिस्टिं राइट्स, प्रिभिलेज, कनस्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइटखौ धंस' खालामनाय खामानिखौ जाहाथे सरकारा मावा, आसाम सरकार, भारत सरकारखौ जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों।